start 2, 3, go. बोसोर गोदान सफैलायबाय लोंलाय जानाय हांदै गाज्रि जालायनाया सफैलायबाय नंगौ बोसोर गोदान सफैलायबाय लोंनाय जानाय गोबालायनाया देग्लाय जामारथारबाय गोबादों आय' सासे सिख्ला अ आंनि मेगनावनो बेयो दैबो बिबावदों आच्छा दैयानो गैया माखौ होगोन आं दैयानो गैया माखौ होगोन आं नै दाखालिसो सानै साथाम बाइकआव जाबना लांदों बेफोरखौ नुनानै आं जादों गल' गथ' सेंग्राफ्राबो नायदों बेखौ थाथ' है ओमफ्राय बेखौ नुहुरदों फिफायानो लौथि खनदों बेयो होसोदों हौवाखौ गुरलाब गुरथाब बेखौनो आंबो नुना मिनिदों हा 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 आंबो एसे नुहुरदों लंपेन्ट गुलायलायनाय खारलांदों है लंपेन्ट गुलायलायनाय बियो खारखावलांदों माथो होनो आय' दानि जुगनि सेंग्रा माथो होनो आय' दानि जुगनि सिख्ला एसे एनै बैसोआवनो गोसोखुमानाय एसे एनै बैसोआवनो खौसिं मुसुनाव लागौ थिक थिखाफ्रासो खोनायो रायलाय खोमानाय न'नि उसुं मुदायाव फनदों खोमानाय नै आगै गोदोनि खोथाखौ बावबाय नामा रिसार्ज फन गैयाब्ला मिस कल हरनायलाय है रिसार्ज खावलायनाय माबा सोलायनाय आंहाबो जादोंमोन बिदि समाव बिदिनो रिसार्ज दखानाव थाङो आं बनास बायनो थाइबा 10 थाखा 11 थाखा दंलायो थाइबा 10 थाखा 11 थाखा दंलायो 11 थाखानि लाफुसो होयोबोला साला दखानदारा होनो थाइसे गैयाब्ला हरा उनाव जोङो 12 थाखा दंनायाव सोब्ला थाइनै गथायाव थाइसे मोनफिनब्ला हरबावनो नागिरा अग्लं